बेफोर आङो दिनै नोंथांमोननो मनेटाइजेशन फेसबुक पेज एबा फेसबुक प्रफाइला माबायदि नुयो बेखौ दिन्थिनि। मानो होननानै बुङोब्ला आंना अक्ट'बरावनो मनेटाइज जादोंमोन बे फेसबुक पेजआ। मानोना बियो गेजेर खन्दआवहाय माने मनेटाइज जाखांनायनि सप्तासेनि गेजेरावनो आर्निं रिस्ट्रिक्टेड फैनानै माने बे पेजआ आङो बाहायनो हायै जादोंमोन। दा थांनाय मोनायावहाय 25 तारिख मोनायावहाय बे आर्निं रिस्ट्रिक्टेडआ खारबाय आङो गोबां खस्थ'नि गेजेरजों बेखौ खारहोनो हाबाय। दा आङो सुंद'यै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों माबायदि नुयो। दा आं बिनि फारसे मारैहाय आर्निं रिस्ट्रिक्टेड फैनाय बा मनेटाइजेशन पलिसि फैनाय बा माबा मोनसे प्रब्लेमखौ माबोरैहाय सल्भ खालामनो हायो बा माबोरैहाय माने मोजां खालामफिननांगौ फेसबुक पेजखौ आं बिनि फारसे नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दङ। नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा जुदि बेनि सायाव गुवारै मिथिनो लुगैयोबा नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि पेजखौ फल' खालामनांगोन, लोगोसे इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनांगोन। मानो होननानै बुङोब्ला आङो गासै भिडिअखौ इउटुब चेनेलाव फार्स्ट आपल'ड खालामग्रोयो। दा आङो दिन्थिनि माबायदि नुयो। बे आंनि प्रफाइलानो, अब्लाबो आङो बे माखासे रायजोफोरनि फट'फोरखौ ब्लार खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला दिन्थिनो मोना फेसबुकनि माबा हिसाबैहाय, रुल्स हिसाबैहाय, पलिसि हिसाबै भिडिअआवनो माने आंनिया आर्निं रिस्ट्रिक्टेड जादों। आरो आं मोनसे खोथाखौ फोरमायहरखानो सानदों बयनिसिमबो क्लियारलि, माने माबा मोनसे मिउजिक इफेक्ट दाहो मालाबाबो। आङो गेजेर गेजेर खन्दआवहाय माने पपआप माबा मोनसे लेटार लिरनाय पपआप मिउजिक बा माबा मोनसे होदोंमोन, बे समावनो प्रब्लेम फैदों। बेनिफ्राय आरो नोंथाङा रिल्स बानायोब्ला माब्लाबाबो भिडिअआव रिलावहाय गुबुननिफ्राय बाहेरानिफ्राय मिउजिक दा सोदेर मिउजिक लायोब्ला बे फेसबुकनि स्टुडिअनिफ्रायनो ला, फेसबुकआवनो मोनखायो नङा होमबा रिल्सआव आपल'ड खालामनो थाखाय। जों बाहेरानि जुदि भिडिअ लायोब्ला माने भिडिअखौ एडिटिं खालामनानै जों सोयोब्ला माने गुबुन गानजों बाहेरायाव दामनानै दा खालाम, गुबुन गानखौ सोनानै एडिटिंआवहाय। मानोना नङाब्ला रिस्ट्रिक्टेड फैगोन, आर्निं रिस्ट्रिक्टेड नङाबा आनअरिजिनेल कन्टेन्ट फैगोन, गुबुननि कन्टेन्टखौ लादों होननानै। मिउजिकआवनो बांसिन हमो फेसबुकआ, नोंनि बे भिडिअसफोर बा फट'सफोराव एसेबां माने फैया। मानोना बियो साउन्ड एबा मिउजिकआवनो भइसआवनो बांसिन माने आर्निं रिस्ट्रिक्टेड बा मनेटाइजेशन पलिसि बा गोबां रोखोमनि प्रब्लेमा नुजाथिफैयो आरो। दा आं दिन्थिनोसै नोंथांमोननो। आंनि प्रफाइलाव क्लिक खालामसै। क्लिक खालामखांनायनि उनाव सि डासबर्डआव आं क्लिक खालामनि। बेयो आंनि प्रफाइल, नोंथांमोनहा मिथिखागौ, अमृत बि नङा होमबा, अमृत बि क्रिएटर। आङो माबायावहाय कभार फट'आव बिदि लिरदों, नाथाय प्रफाइलनि मुङा अमृत बि। दा आङो बेखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो। सि डासबर्डआव क्लिक खालामनानै बाहाय क्लिक खालामबाय आङो। दा नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन गोबां रोखोमनि अपसन नङा होमबा, हम, हाइलाइट्स, क्रिएसन, ग्रथ, मनेटाइजेशन। बेफोरखौ नोंथांमोनहा सोलोंबानो जाबाय। बाहाय क्लिक खालामना नायबानो बयबो बुजिखायो एसेबाबो। जायफोरा फेसबुक पेज इउज खालामो एबा प्रफाइल इउज खालामो, बेनिफ्राय जायफोरा रां आरजिनो गोसो दं बिसोरो मिथिखासिगौ नङा होमबा। माने रिचआ गोबां खम आरो बाहाय फल'वार्सआबो गोबां खम, 5295ल' अनलि। माखासे आंनि फ्रेन्ड, बेनिफ्राय फल'वार्सआथ' 295 बेफोरबायदिल'। रिचआबो खम, ओमफ्राय कन्टेन्ट पाब्लिसआबो 14%ल'। नै आङो माने दुखु मोननानै आपल'ड खालामाखैमोन। बे माने आंनि प्रफाइल पेजआ माने रिस्ट्रिक्टेड जादोंमोन नालाय। दा आं गोजौ फारसे नारखोनानै नोंथांमोननो मनेटाइजेशनखौ दिन्थिनो सानदों। दा नैबेनिफ्रायबो नायनो हायो फर इउ मनेटाइजेशन। दा बेखौ आं बिनिफ्राय दिन्थिया। नैबे गाहायाव फैनानै मनेटाइजेशनाव आं क्लिक खालामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो। मनेटाइजेशनाव आं क्लिक खालामबाय। दा बेफोरबायदि फैयो नै नोंथांमोन, जे फेसबुक पेज एबा फेसबुक प्रफाइला मनेटाइज जायो, बिनि उनावहाय बेबायदि दिन्थियो आंनिया नायदो नोंथांमोनहा नुनो मोनगोन 1 अक्ट'बर 2023, 31 अक्ट'बर 2023, 1 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिमनि आपडेट। बिनि गेजेरावनो माने आंनिया आर्निं रिस्ट्रिक्टेड जादों। मानो होननानै बुङोब्ला आं आर्निं खालामनो हायाखै। माखासे आङो भिडिअसफोर बा फट'सफोर गोबां आपल'ड खालामदों, बाहाय माबा मोनसे मिस्टेक जालांदों आंनाव, बिनि जाहोनाव बेफोरबायदि जादों। दा नायदो, आर्निंआ बै समनिनोमोन बियो $0.05 सेन्ट ना मा होनो बेखौ, आं मोजां मिथिया। बेखौ आं दा सिअलआव क्लिक खालामबाय। दा बेबायदि नुगोन आरोखि। दा दिनैहाय
मैया मोनायावसो जादों हिसाबै दिनै जेबो आपडेट गैया गाबोनसो आपडेट फैगोन आर्निंफोर जादोंब्ला जादों जायाखै आं जेबो मिथिया गाबोन आङो नायबासो मिथिसिगोन दा नोंथांमोनहा नुनो मोनगोन आर्निंआ जायो रायजोफोर दा गोबां माने आर्निंआ नेक्स्ट भिडिअआवहाय माबोरैहाय सेटआप खालामो स्टारखौ एबा साबस्क्रिप्शनखौ बा एड अन रिल्स बेफोरखौ आरोखि आङो बिनि सायावहाय डेडिकेट मोनसे भिडिअ बानायना लाबोगोन नोंथांमोननो मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप आरो मा खालामोब्ला मा प्रब्लेम मा गोरोन्थि मावोब्ला जोंनि पेजआ आर्निं रेस्ट्रिक्टेड जायो आं बिनि सायावबो गुवारै नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ बाय टेक केयार